Hello guys, welcome to my YouTube channel बाबुखौ लानानै बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दायो जों थांनो ओंखारदों लांहिनाव ओंखाम जानाय निमन्त्रण दङ। ओमफ्राय बाबुनि गोदान गिफ्ट सफैलायदों नै नाय। ओमफ्राय जों थांफागोन नै लांहिनि एक्टर सानै इनि रुनाल आरो टुकलु दे आयानिया रेडि गाबोन जों थांसिगोन। गाबोन समबार दिनै देवबार। आया अमा फाननानै 25 लाख मोनदो बेखौ लादो बेगाव। बेखौ बाहायनो थांनो नागिरदों जों होनदो। दिनै मा बायना होयो बिमाया? 25 लाख जोंना लादो। गारिनि अबस्था हैनै मैया बेरायना फैबाय जों वाटारफल। जिउ आंनि फिथाला जों वाटारफल बेरायना फैबाय ओमफ्राय टुकुखौ लाबाय दे थुदो। ओमफ्राय हा ओमफ्राय निया मारिबाय दायो थांनोसै गेट खुलिबाय जों नाया रेडि बास लेट्स गो नोंसोर दायो फैफिनगोन ना? होमबा बयलार लाबोनांगोन। बयलार जानो मोजां मोनो। वाह बरिया। जोंना बाबुआबो आंबो मोजां मोनो होनदों। दायो थांनोसै लांहिन। मबाइला मैया चार्ज होनो बावदो। बे गारियावनो चार्ज होगोन खिन्थु गारियाव चार्ज होबा आइफननि पार्सेन्टआ खमिलाङो आरो थाब-थाबनो। बेखायनो सोर पावार बेंक आरो गारिफोराव चार्ज होबा मोजां नङा आइफना। अब्लाबो आं चार्ज होयो आरोना उपाय गैया। दायो सफैलायबाय लांहिन बाजार। नै आइया लोगोफोरदो बेबो फानो नालाय मैगं एरि माने लोगोफोरदो रायलायगासिनो दङ नै। ओमफ्राय बैयाव परथा जागासिनो दङ। बिराद गिदिर बाजार आरो मा जानो? परोठा जानो? गर्मी है। ओह जाखाव बोरो आरो नाया बिसोरबो बिमा फिसा टुक्लु सुक्लु सब लांहिन बेरायनो फैदो। दा ओंखाम जानायनि निमन्त्रण दङ नालाय जानो फैखाबाय जोंहा गाबोन थांसिगोन। टुक्लुआबो नायबाय थाबाय। मानो इनो जोंहा टुक्लुआ ओमफ्राय बिमाया गावनि लोगोफोरखौ माथोहैबाय मालाय ना? आइया बहा जिरायोमोन? इनियाव जिरायोमोन। सोर आंनि लोगोफोर बिनियाव लांफैबानो जाबाय। ओइनै बेयावनो जिरायोनो आइया। बाजै हटेलनि दरखंआव बाजैना खारै फानो फिसा फिनला माबा माबि फानो। खारैया 25 थाखा लायो अननानै 30 थाखा होलांबानो जाबाय। ओइनै साम' लाबाय 50 थाखा लाबाय नों लांहिन बाजार सानदे बेयाव पार्किंनि फैसा लायो आरो इनो नेगासिनो दङ। जोंनिखौ लाथ'लायो दसेल' नालाय ओमफ्राय लायो 20 थाखा टुकुआबो गाबहांबाय निया। आदा एक्टरा माला फैदों? दागाराव मोसाहैनो ना आदा एक्टरा थां दे जोंना फैलायथारा आलासि जानो फैबाय जोंहा। बाजाराव फैनानै मादैनाव जि गोबावनि उनाव फै। नाया आर्मि बाबा मोननाव फैबाय। बिसानाव दिनै जानाय लोंनाय बेयाव जिरायनाय मानाय मा दङ देखायनो थोनखौ बेयाव थानाय मानाय बैथिं जानाय लोंनाय बैथिं नैया निया सिख्लाया जोंहा बिराद भिडिअ माबा नुजानो लुगैयोनो जे मोजां देखायनोसै
सोरबाफोर लाइक खालामोबा कमेन्ट हरबानो जाबाय सुसान फैबायनिया ओमफ्राय जोंहा जानाय लोंनाय बेयावनो जागोन दायोनिया गोथाव साहा लोंसिगोन जोङो दे जि मोजां ट्रेया बनिया ट्रेखौ नाय ट्रेखौ बे थालिर बिबार बे थालिरनि माबासो ना थालिर बिलाइसो ट्रेया डिजाइना सुसान चा पिलो दायो नैया लकेल दाउजों थेब्रे जानोसै नैया बेफोरो थाव गोजा नाय अ नोंखौ फाय रानधेनिया रागा जोंलायगोन आंखौ नाया गोथाव संदै बेसोमोन बिसोरना केटसिना बेयाव मोनबाय नै मालाय बेरायनाय फैबाय स्कुटिजों बिब' सिखायनाय फैबाय थै ओरैबादि माने सालायनानै साक्सेसफुल खालामबाय आं स्कुटियाव ओरै जालांबाय गोबाव उनाव सालायदोंना कन्ट्रल खालामनानै सालायनानै फैदों आङो दायो नै ओंखाम जानो रेडि जाबाय मालाय बे बयसखौ नायनानै बिराद हेपि नुयो जा हेपि आं दिनै बेरायनो मोननानै ओमफ्राय बेबो हेपि खिन्थु एसे दुखु दङ बेहा नै सिख्लायाबो थांसिगोन बेयाव बेरायबाय थायो नुयो बेखायनो लांफासिगोन बेखौ जागोन जिबाबो नैया नाय जि मोजां गोनां गोनां न'खराव ओंखाम जाबाय बेफोरनो मोजां मोजां बुस्थुजों मोनजायो टेस्टि टेस्टि जाद' ओमफ्राय मैथा बाथोनखौ होमाय मैथाखौ होमाय बे मैथा बे भेन्डि बे माबा बाथोन ना बाथोन दालि बेनिफ्राय बे दै ओमफ्राय लकेल दाउ फैगासिनो दङ ओमफ्राय दाउ लकेलैनो जानोसै जोंहा दायोनिया नाय बेदरजों जाखांबाय थेब्रेनो ओमफ्राय बेबो जोंजों थांफागोन फिक्स फुंलाय थांगोन थाङा हाजाराव अ थांगोननो आंनि भिउवार्सफोरा नुगोन बेखौ दख'ना लांनो फैबा दख'ना दखानावबो दसे दसे थागोन नाय बिराद समायनाखा फैबानो जाबाय सेंग्राफोर नैया जोंहा बाबुनो फैदो बाय अम्मा ओइयानो 1 year बाथाय just came to 1 year जाबाय ने बाबा 1 year जाबाय बेयो 1 year जाबाय बिदि जाबाय बाबुआ मेने दायो ओंखाम दै साहा पानि सब लोंबाय थांनोसै थेंक इउ स' माच लोंहोनायनि जाहोनायनि थाखाय थुदो नैया मालाय गथ'खौ लाफ्लानानै फट' साफायनो गोसो बेयो नाय थुदो थुदो jom dayo थांनोसै बिदाय लाबाय बिसोरनिफ्राय जाबाय लोंबाय नालाय ओमफ्राय आंसो बे लांहिन आरोना लांहिननिफ्राय एसे हाबबोबानो माइनावमोननि न' मोनो इनि लामायाथ' बिथिंबो गाज्रिखा इनि गासैबो बिल्डिं गोजा खिन्थु मानसिफ्रा डेन्जार मालदार गोजा बेखिना एरियानि मानसिफ्रा फट' साफायदों मालाय थुदो बाय बाय गुड नाइट बे खिन्थु ब्लगारसो खिन्थु बिराद लाजियो दासो भिडिअ बानायदों मालायनि नोंनि इउटुब चेनेलनि नामा लाजि गुसुसो जानांगौमोन लाजि गुसु बाय बाय
Ya sudah lah kada. Kabana male? Saya kan ini bu. Kabgon. Sekarang ini yang mau Ese kabhor tangsinan. Bisa ada tangga nang gampang apa. ओंखाम जानानै फैफिनबाय दायो थांगासिनो दङ लास्ट दिनै लांहिनाव कापसे साहा लोंना फैनोसै दिनै सानडे बेनिफ्राय आङो गाबोन मर्निं थांसिगोन उदालगुरि खैराबारि फाइनालि ओमफ्राय साननैनि उनाव जोंना दखानाव पेन थासिगोन स्ट'रा बयबो फैबानो जाबाय आरो डिमाकुसिनि दखानखौबो इन्टिरियर बनायनो स्टार्ट खालामसिगोन प्लास नोंथांमोना बैसागोनि कालेक्सन खिना माखासेखौ गासिखौबो मोननाय जागोन लोगोफोर नोंथांनाव फैबानो जाबाय दे नै या बेथिं बैसागो नांहांबायनो गथ'फोरा गानै जोमैनि फट' शुट जागासिनो दङ मालाय रिल्स जागासिनो दङ ओमफ्राय गारिबो बुकिं खालामखाबाय गंसे गारि माल लांनो हिसाबै दायो लांसिगोन गाबोन आरोना लोगोफोर दायो निया बाजार सफैबाय ओरैबायदि ट्राफिक आरोना गारि दोननायफोरा वाव एसेबो जागाखै आरो गारि दोननाय डेन्जार ट्राफिक दिनै सानडे नालाय लांहिनाव बिग बाजार जायो बिराद गिदिर ओरैनो कल हमाखै साला